मोनसे सोमोनांथाव खौरां सासे बिमाया सा 44 फिसा खांदों। मा एसे खोनाफेरै नुफेरै बाथ्रा, थारैनो नोंथांमोनहा सोमोनांदों जानांगौ। सासे बिमाया सासे फिसायजोंनो गासै 44 फिसा खांदों। 40 बोसोर बैसोसिमावनो सासे बिमाया गासै 44 फिसा खांदों। बे बिमायानो जाबाय आफ्रिका हादरनि सानजा आफ्रिका उगान्डानि थागिबि मारियाम नाबाथान्जी, जायनाखि बे बायदि सोमोनांथाव खालामनायनि थाखाय मारियाम नाबाथान्जीखौ गोबाङानो मामा उगान्डा होननानैबो मिथिनाय जायो। आरो आथिखालाव मारियाम नाबाथान्जीया थारैनो ससियेल मिडियायाव जोबोद भाइरेल जानो हमदों। मख'नो गोनांदि मामा उगान्डाया 12 बोसोर बैसोआवनो हाबा जादोंमोन आरो 13 बोसोराव गिबि खेब गथ' जोनोम होदोंमोन। सोमोनांथाव बाथ्राया बेनोदि मामा उगान्डाया गिबियाव फिसाखौ जावजा हिसाबै खेबब्रै सम, साथाम फिसा हिसाबै खेबबा सम आरो साब्रै फिसा हिसाबै खेबबा सम फिसा जोनोम होदोंमोन आरो बेबायदिनो मामा उगान्डाया गासै सा 44 फिसा खांदों। डक्टरनि मिथिहोनाय बायदिब्ला बिहा गोबां फिसा होनो हानायनि गोहो दं आरो जुदि बियो फिसा होनायखौ बन्द खालामगोन अब्ला बिनि देहायाव जेंना सोमजिगोन। दा बिहा गासै 38 साल' फिसा दंसै। गासै सा 6 फिसाफोरा जिउ गोमालांबाय होननानै मिथिहोदों। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 11आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 11नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।